हेलो लोगोफोर खुलुमबाय आरो नोंथांमोनखौ बयखौबो गिबियावनो एबाउट बड' सेलिब्रिटिज यूट्यूब चेनेलावहाय बरायग्रोनानै लाग्रोनाय जाबाय लोगोफोर नोंथांमोनाथ' भिडिअनि टाइटेल आरो थाम्बनेलखौनो नायनानै एसेबाबो मिथिखाबाय जानांगौ बे भिडिअआ मानि बागै जागोन। लोगोफोर नोंथांमोना नायनो थाखाय नेनानै थानाय नोंनो लसै बड' मिउजिक भिडिअआ रिलिज जाबाय। नोंथांमोना नायाखैबा आं डिस्क्रिप्शनाव लिंकखौ होनानै दोनगोन। ओमफ्राय लोगोफोर जों बे मिउजिक भिडिअआवहाय गाहायै फाव खालामनाय नुनो मोनगोन मुंदांखा फावखुंग्रि हेलिना दैमारी बिथांजों लोगोसे बुकुल नार्जारी बिथांखौ। ओमफ्राय लोगोफोर मेथाइखौ रोजाबदों मणिपुरी फिल्म इन्डास्ट्रिनि मुंदांखा मेथाइ रोजाबगिरि अमरजीत लौरेनबाम बिथां आरो लिरिक्स एन्ड ट्यूनखौ होदों रबिन बर' बिथां। DOP एन्ड डाइरेक्टरा जाहैबाय भास्कर जयती डली बिथां। करियोग्राफ एन्ड कास्टमखौ होदों मीनाम समरेती बिथां। एडिटर आरो कालारिस्टखौबो होदों भास्कर जयती डली बिथाङानो। ओमफ्राय लोगोफोर नोंथांमोना बे मिउजिक भिडिअखौ नायनो थाखाय बेसेबां एक्साइटेड जानानै दंमोन नोंथांमोना दायो नायनो हासिगोन। लोगोफोर जों बे मिउजिक भिडिअखौहाय सिबुं प्रडाक्शन यूट्यूब चेनेलावहाय नुनो मोनगोन। ओमफ्राय लोगोफोर आं बे मिउजिक भिडिअनि लिंकखौहाय डिस्क्रिप्शन आरो कमेन्ट बक्सआवबो होनानै दोनगोन नोंथांमोना थांनानै नायब्लानो जाबाय। लोगोफोर दिनैनि भिडिअ बेनोमोन। नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनोब्ला लाइक खालामबानो जाबाय आरो चेनेलाव गोदानै फैदोंब्ला साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय बेबायदिनो गोदान मिउजिक भिडिअ आरो मुभिसनि आपडेट्स मोनबाय थानो थाखाय। लोगोफोर गोजोन्थों एन्ड थेंक्स फर वाचिं।